Kerem, publish saya kena? Deh. Pratap Singh, publish saya kena? Deh. Khulumbai, रायजोफोर, आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायना लाग्रोबाय। दिनै आं दंफैयो आंनि आंगो गामि 2 नं मानिपुरनि माइ फोथाराव। दिनै जोंनि गामिया माइ रोगागोन आरो माइ रोगानायजों लोगोसे माइखौ दिनै लोगो मारा होखायोनो। स' बे जोंनि 2 नं मानिपुर गामि बाजैनि नखरजों दाजानाय गगामुगनि सिङाव थानाय बर' गामिनि माइ आबादथिलियाव मावनाय रायजोफोरनि भिडिअ मोनसे लाबोदों। स' नोंथांमोना भिडिअखौ फारि नायलांबाय थाबानो जाबाय। नै माइखौ सरबायानो आरोखि, सरहांबाय, मानसिफ्रा फैथ'वाखै। फुं सम दा, ओंखायनो मानसिफ्रा मोनफैथ'वाखै आरो फैनो नागिरदों। लारि फैहांगासिनो, थेवबो रायजोफोर फैनायखौ नेबाय थानो बानायलाय गोदोनि पुराना बोरायफ्रा एसे मावग्रोबाय आरोखि। नै बावहाय माखासे दं, बेयाव थेंगल जिरगासिनो दं सानैसो, जिहेतु थेंगलखौ बयबो लाबोआखै नालाय। ओमफ्राय माखासे फैनायखौबो बिदिनो नेलायगासिनो आरोखि, ज' थांनो थाखाय रेडि जादों। नै थेंगल जिरगासिनो, बिदिनो आरोखि खामानिया रायजोनिया। त्रिपाल लायगासिनो, त्रिपाल मोनफैथ'वाखै, लांजेनबाय सासे जोंना। त्रिपालावसो दोनोलै, बाना लाबाय सासे। दे आदा बान्दो। माइखौ लाबोजेनबाय, माइखौ बेयावनो दोनदों आरोखि। माइखौ दोननानै ओरै बाख्रियाव सोहैखानो हानाय बायदि। माखासे टेबोलबो जिरदों, सोरबा सादाबो नादों आरोखि। ना सादा नाग्राया गामिनि आलारि आफादनि भरालि दै, बेनावनो थाजोबो माखासे साबि खाथिया। नै साथामा जोंना थेंगल जिरगासिनो दं। माखासे ओरैनो फैदोंना थेंगल लाबोआखै, ओंखायनो बिसोर थेंगल बेसेराफ्रा जिरनांगासिनो। द नेहादारि बाबु, दे हादोंना सायाखै फाफ्लिया? सायाखैना? दे खोरोम, फाफ्लि सायाखैना? दे प्रताप सिंह, फाफ्लिया सायाखैना? दे माखासे सरगासिनो नै, माखासेया फैगासिनोबो दं। सोरबा एसे लेट जाबाय, रायजोनि खामानि ना, एसे लेट जाबोयो। दांग्रि सरनाय, जोंना आदा ममिरा। नै दांग्रिफोरखौ बोरै सरेसो नायना ला दै। नै दांग्रिखौ बिदि हान्थुजों नाबथानानै ओरैहाय साफ्रेयो। नै साफ्रेनाय फरमुलाखौ नायदो, बिराद मानसियानो दांग्रि सरनो रोङा दै। दांग्रिखौ नै बिदि साफ्रेनानै बिदि साफ्रेयो आरोखि, हान्थुजों नाबथानानै। नै दांग्रि सरनाय फरमुला बियो, हान्थुजों नाबथानानै साफ्रेदों बिदि। गोबाङानो रोङा दै दांग्रि सरनो, बिराद गोरा जाबाय आरोखि दा। जेबो खालामनो हाला बेखौ दा बानबाबो। बेखौ बानलांनो सानदां। एन्जर नामा? नै खुथ्रोदों माथो। एन्जरखौ जावदोलै, जावनांसिगोन र', खदाल लाबोनानै एन्जरखौ। दै एन्जरा नै बिदि खुथैयो आरोखि। बिदि खुथैबाथाय मिथिखादो बेवहाय एन्जर दं होननानै। 100% दं आरो बेवहाय एन्जरा। बे एन्जरनि खुथैनाय मावगासिनो दांग्रि सरनाय। दांग्रिखौ सरदों आरो माखासेया लांदों।
Oh, ang itu. Wah, wah. Bonda kamu aku lalu kamu. Mana tu kau? Jadi, yang di labu ni. Ini apa? Kamu ni sekarang labu lang ni. Dangriku sorbai thadeng raijofra दा दांग्रि सरनायावनो एन्जर मोनदों आरोखि एन्जर गुदुं दहाय आं खोन्थानाया एन्जर गुदुंखौ जावनो सानबाय जिहेतु खुरथेनाय एन्जर गुदुङाव प्राय 100% एन्जर थायोथ' बेनिखायनो एन्जरखौ जावबाय सान्दुङा बिराद दुंदों दै थिं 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 ओंखायनो एसे बोरैबा मोनदों जायहा नाला नागिर नाला खारनांगौ नालाखौ नागिर ओइ एन्जरा खारनायाव उनाव बावखाजोब बुना दै मानसिनाव नांगोन आंखौ खर'फ्राव बिनि रिक्सखौ रायजो लाना नङा ओमफ्राय सोरनाव मोनलाय खासि बुनाया नंगौथ' आरो बेयो मथा मथि माबाना 5 बोसोरसो 6 बोसोरसो सिगां नायो 6 बोसोरसोनि सिगांनि खायनि आरोखि ओंखायनो एन्जर जावनायाव बारा खाथि थाजायालै एन्जरखौ जावगासिनो नै सेंग्राफोरा जावदों सासे जावदों माखासेया नेगासिनो आरोखि खारबा बावखाजों बुथारनानै दोखोना माखोथाय माखासेया खिन्थु ज' नेगासिनो सासे जावगासिनो आरो बयबो नायगासिनो नै जावनायखौ ओमफ्राय आरो माखासे बोरायफ्रा गामिनि गाहायलाफ्रा सरगासिनो माखासेफ्रा रोगागासिनो आरो हमलायबाय जों लायनो थांबालायबाय आरोखि बुरजानो मारा मोनखागोनाव ओंखामबो संगोनसो होनलायथारदोंमोन दिनै ना रायजोनि खामानि मावनायाव ओंखाम जानांगौथ' ओंखाम जानांगौ इन्ट्रेस्ट जायोना रोगागासिनो नै जोङो बर्तमान माइ रोगानाया एसे गेजेर नांबाय नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ नैबेनोमोन आरो रायजोनि फोथारा मथा मथि फ्राय जोबफ्रामबाय दारा सेराव एसे दङ ओमफ्राय बारनानै ओमफ्राय ओरैहाय सेंग्राफोर दं भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय फारि फारि गिलिरथार बा माइ रोगानायबो गिलिरलै फाफ्लि साजोबबाय सान्दुं दुंनायजों माइ रोगानायजों फाफ्लि सानायजों हां लाख'लायनो हायाखैलै बा बे माइसि मेंनायलै बेलाय मोसौ बोराय मेंनाय होबाय माइ रोगाना दिनै औ नै माइखौ बावहाय जमा दोनदों लाबो बावहाय जमा खालामदों आरोखि माने माराखौबो दिनै होखागोन नालाय नै लाबोगासिनो दं आदा दिगन्थ जोंहा गोदोनि फुराना बांग्रा नालाय बियो आदा दिगन्थमोनहा नै बिथांमोनहा दा बेयाव लाबोना जमा खालामफैबाय नैबेनो आदा दिगन्थआ एसे नाहरब्रा आदा दिगन्थ है मा लाजिदोंब्रा बिथाङा केमेरा नुबा लाजिनायफोरखौ दाबो गाराखै जोंहाबो मोनसे हिसाबावसो थांखायोना 15 जनाव 15 भार खननैबा 30 बार जाहैखायो टटेल बेसे जाखो दासिम लायो 80 बार जाबायना सानगासिनो ना 80 भार 200 बार जागोन ना जाया आदा मालदां मेंबाय नामाब्रा मेङाखैना दे फाफ्लि साबाय नामा बा मोननै जाबावगौमोनलै सेंग्रा मानसि ना मेंना एसे जादों दै नै एसे जाथ'दों बयबो
सानजौहोलां माइ दांग्रि रोगानो गोनाङा गोजान गोजान जाहोलां फाफ्लिनि सानाया बारा जाहोलां आयु मेंगुलायबायलै बाबा मावना जानायाबो बिराद माथो नंमारगौलै बेबायदि मावमारोब्ला देहाफ्रा फ्रात फ्रित जामारो होननाया गोलोमदै गगारो होननाया नंमारगौ दा बर्थमान सानजौफु आरो 11:30 बाथा जाहां अयथासार सान्दुं थिं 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 दा बे समाव फाफ्लियाव माइ दांग्रि लानानै बेसेबा गोजान हानिफ्राय लाबोनायाबो नङालै मेंगुलायबायलै रायजोफोर अननानै भिडिअखौ एसे लाइक खालामदो शेयार खालामदो हायोबा कमेन्टबो खालामदो सान्दुं गोसायाव फाफ्लियाव माइ होनायखौ नुबाय जेब्ला अननानै एसे अनहरदो रायजोफोर एसे लाइक खालामदो माराखौबो होखानाय जाबाय नै लोगो मारा होखानाय जाबाय मारा होनाय नुथाय बियो माराखौ सोगासिनो हाजों हादों आरो सोदों ओमफ्राय माइखौ लाबोबाय ओरैजाय ओरै लाबोबाय नै ओरै हरबाय लाबोगासिनो दं ओरैजाय एकदमबारे लाबोगासिनो दं ओइ आदा आं हाबसनोसैलै नों खाथियाव बेयाव हाबसनसै आं बेबो लांदां जायगा ना बेयाव हाबसनसै आङो एकदमबारे दे प्रताप सिं हाबसनसै आं एकदमबारे रेस्ट मोननाय समावनो मोनसे भिडिअ बानायबावनोसै आं माइखौहाय बेबायदिनो बाल्थिंजों बे सासेया बै सासेनाव आरो बे सासेया बै सासेनाव सासे बिदिनो हरदों आरो गेलेनायसो जादों ना मानो हमना मोनलाय नङालै खिन्थु साफ्रोमबो मानसिया ओरैनो थायाखै आरो आखाइ होनाय बायदि लाइन हरनायनि बाल्थिं खालिबाबो बिदिनो लाइन आरो बाल्थिं फुल माइबाबो बे सासेया बै सासेनाव बिदिनो हरनानै बाख्रिसिम लांदों आरोखि बिदिनो फोजोबथारनाय थांखिखौ लादों माइ जमानिफ्राय हावखांनानै नै बियो हरलायबाय आरो नैबे सासेया बै सासेनो हरलायबाय आरो बेबायदिनो बियो बै सासेनो हरनानै बिदिनो माराखौ होनाय जादों आरोखि रावबो सासेबो ओरैनो थानो मोना होनायनि आखाइ सोमावनांगौ होनाय जादों आरोखि माने बे जाहैबाय जोंनि 2 नं मणिपुर गामिनि रायजो राजाफोरनि बाख्रियाव माइ सोनाय नियमथ' नङा बियो बाख्रियाव माइ सोनायनि नुनाय आरोखि नुबाय आरो नोंथांमोना थ' बे समावहाय दान्दिसे जिरायबाय मानसिफ्रा मेंनायखाय जिगोनलै त्रिपालि थिखोबा रामसिरे मेंबाय नामा दे अ दा जिरायनाय टाइम बिरुदि सानलाय नामा होनदा दा पेसाबनि बिरुदि आरोना दे बे दान्दिसे जिरायनायावनो मोनसे सावरायमेलबो लानाय जाबाय बे सावरायमेलावहाय बिखेखय गुबुन बर'नि आफाद गौथुमफोरनो बोसोरारि रां खेन्दा डनेसन हरनायनि सायाव सावरायनाय जायो जेरै फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद आइजो आफाद UBPO धोरोमारि आफाद बा बिदिनो गुबुन आफादफोरनो रां डनेसन हरनाय बोसोरसेलाय खेन्दा बेफोरनि सायाव एसे रां रुफाफोरखौ सावरायनाय जायो आरो माखासे बिदिनो थांखिबो लानाय जायो आरोखि बेनो जाहैबाय जोंनि 2 नं मणिपुर गामिनि गासै रायजो राजाफोरनि मिटिं जानायनि मोनसे नुथाय बेवहायनो जोंनि गामिनि खौसेथिया बेयावनो बेरखाङो आरोखि बेसेबां खौसेथियाव दं खौसेथि आरो अनलायनायनि गेजेरजों गामिया दिनैसिम जे दं
बिदि मोनसे फिसा भिडिअखौ नोंथांमोना नायनानै हयथ' गोजोननाय जाबाय जानांगौ। बेखायनो भिडिअखौ अननानै मोजां नुबायब्ला अननानै एसे शेयार खालामदो, लाइक खालामदो आरो साबस्क्राइब खालामदो दाबाव आरो कमेन्टबो खालामदो। भिडिअखौ नायलांबाय थादो रायजोफोर। दान्दिसे जिरायनायावनो बेबायदि सावरायमेलखौ लाबाय। माइआ जोबाखैमोन, मारा होनाया दंबावो एसेनो सेंग्राफोरनि एबा आलारि आफादनि। बे आलारि आफादनि माइआ एसे दंबावो आरोखि। बेखौ होनानैनो फ्राय दिनै फोजोबनोसै आरो। नै बेनो जाहैबाय सेंग्राफोरनि माइ होबाय। दा बेखिनियानोसै भिडिअखौ मोजां नुदोंब्ला अननानै प्लिज साबस्क्राइब खालामनो दाबाव। बेखिनियानो भिडिअआ।